लोगोफोर आं दा आबै आबौनि बारियाव थांगासिनो माने जोंहा आइमोनहानि आबैनि बारि आरो मामामोनहानि बारा गोजान नङा मोनसिगोन गामियावनो नालाय ससे थांबानो मोनो। नै मोनबाय जायगाखौ बारिखौ मोनबाय मोसौ होना दोनजोबदों मानसिफोरा बिनो आबैनि न' आइनि न'मोन आरो बे जायगायाव दा रावबो थाला बेलेगाव थाजोब्बाय। जों दा बेयाव निम्बु बिफां फांसे दंमोन नालाय बेखौनो फिथाइ थायदोंना थाया नायनो फैदों जों बैथिं आरो थांगासिनो दं जों नायनो। आं दा निम्बु फिथाइखौ नायनो थांगासिनो नै बारि गेजेरथिं दंना गैलाबा फिथाइयाबा थायदोंना थायाखै। दंना गैया फिथाइ? नै निम्बु बिफाङानो माबा गोलैनासो दं फिथाइयानो गैया माथो थैनाय बायदि जाना दं नायलाय बिफाङानो। नै थाइसेल' फिसा जोंखौ नेना दंमोन खोमा बियो बेनिफ्राय गैलाबो मिनिथावनासो। नै नालेंखर फिथाइयाबो थायना दङ नै नालेंखरखौबो लांनांगोन सानसे फैनानै। बै जाबाय खान्थाल बेयो खान्थाल दंफां बिफांफ्रा मानसि थायैखाय थैजोब्बाय। हा नै नारें जुमब्राबो दं नारें जुमब्राया थाइसे गारदों। नै हाखराव मान्दियाबो रज'नो दं। खिजुर बिफाङा नै बे जाबाय हाखर बै औवाफोराबो आबैनि। जों दा थांनो ओंखारबाय बारिनिफ्राय। ओइनो लोगोफोरा मोनहैजोब्बाय। नङा स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ।